गगामुग दखना दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइ सांग्रांथि मेल लादों। हारिनि जौगानाय हारिनि रैखाथिनि थाखाय एबसुआ जेब्लायबो गावनि मावथांखिनि बायदि हाबा मावो। बेबादिनो सोलोंथाइ बिथिंखौ नोजोर बोनानै एबसुनि आदब आरो गुनगोनां मावथांखि बायदि गगामुग दखना दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइ सांग्रांथि मेल हाबाफारि लादों। धेमाजि जिल्ला गगामुग हालामनि बेन्दोंआव थानाय मयदमिमां कदमगुरि गोजौ फरायसालियाव बे सोलोंथाइ सांग्रांथि मेलखौ लानाय जायो। जर'खायै बे मेलाव देग्लाय बोसोरनि मेट्रिक आनजाद होग्रा बिजाथिफोरखौबो बाहागो लाहोनानै थुलुंगाखांहोयो। हाबाफारियावनो बाहागो लायो फरायसालिनि फोरोंगिरि फरायसा आरो एबसुनि मावथिफ्रा। गिबि गिबियाव बड'लेण्ड बुब्लिनिसिम गोजोन हामलायनाय बावबाय। दिनैहाय गगामुग दखना दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव मयदमिमां कदमगुरि ट्राइबेल हाइ स्कुल बेहाय जोंनि मिमां हालामाव थानाय माखासे गंद'सो हाइ स्कुलनि फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै दिनैहाय फैबाय थानाय 2023 मायथाइनि मेट्रिक आनजाद होनो गोनां फरायसुला फरायसुलिफोरजों लोगोसे गारजेनफोरखौबो लानानै बेहाय मोनसे प्रग्राम खालामनाय जादोंमोन। गुबै थांखियानो जाहैबाय देग्लायनि 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादखौ जोंनि फैबाय थानाय फरायसुला फरायसुलिफोरा माबोरैहाय होयोब्ला आनजादनि रिजाल्टखौ बा फिथाइखौ मोजां उथ्रिसार खालामनो हायो। बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोबांबार हाबाफारि लाबोबाय थाखादों। बेखौनो जोंनि जिएससि आबसु अर्थात गगामुग आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफादा लानाय जादोंमोन। बे जिल्लानि हिसाबै नुजाफैनानै बेखौनो खावलायदों। गोबां फरायसुला फरायसुलिफोरा मेट्रिक आनजादखौ गियो। मानो होननानै बुङोब्ला बेखौ गोदान हिसाबै मोननायलाय बेखौ माबोरै होयोब्ला मोजाङै पास खालामनो हागोन गोबां मिथिया आरो दा जिथु माखासे नेमफोरा सोलायदों बेखौ जोंहा गाहाय फोरोंगिरि साराबो बुंथिखाबाय। बेखौ बुंथिनो मोननायखौ आं बिराद मोजां मोनदों आरो फरायसुला फरायसुलिफोरनि सायाव। दादि गोदान नियमखौ बेबायदि फरायसालिफोराव बुङोब्लाबो दा बेबायदि मोनसे अर्गेनाइज खालामनायनि गेजेरजों बिथांमोननो मोनसे थागिदा हरनाय जाबाय। माबोरैहाय मोननै पेपार होनानै एन्सार स्क्रिप्ट होनानै बेनि सायाव फिलआप खालामनांगौ लिरनांगौ बेखौ। ओमफ्राय गुबै खोथाया जाहैबाय माने जोंनि गोबां फरायसुला फरायसुलिफ्रा बुंनाय खोनायो जोङो एगजामाव गोबां लिरो नाथाय जोंनो मार्कखौनो होआ बा नाम्बार होआ। नाथाय जोंनि मोनदांनायाव फरायसुला फरायसुलिफ्रानो एसे गोरोन्थि खालामो। गोबाङानो बुङो मा जायखौ हादों बेखौनो लिरनांगौ होननानै जोंनि गोबां फरायसुला फरायसुलिफोरा माने फार्स्ट 1 नाम्बारनिफ्राय लिरलाङाबासिनो मालाबा लास्टफोरनिफ्राय बा गेजेरनिफ्राय लिरो। जाहाथे जोङो मोजां स्टुडेन्ट दिहुननांगौ हिसाबै दिनैहाय बेखौनो बुजायनाय जादों मा जेसेबां हायो मोजाङै साब सिखोनै फार्स्ट 1 नाम्बारनिफ्रायनो जाहाथे नोङो फारि फारि लिरलाङो उल्टां फाल्टां लिरा आरो लिरनाय समाव नोङो माबा मोनसे दानला दानसि खालामद्रायनाङा होननानै। आरो मालाबा जोङो फावटेननि कालारखौबो सोलायनानै जोंनि गोबां फरायसुला फरायसुलिफ्रा लिरलाबायनानै हरो। बेफोरबायदिखौनो जोङो मोजाङै बुजायनानै हरनाय जादों। माबायदि नेमखान्थिजों लिरोब्ला जोङो एन्सार स्क्रिप्ट नायग्रा जोंनि फोरोंगिरिजों अनसायनाय खालामजानो हायो जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा बे बाथ्राखौ बुंदों। आरो दिनैनिफ्राय जायफोरा 5 घन्टा फरायदों बिसोरखौ 1.5 घन्टा बा 10 घन्टासो नोंसोरो फरायथारदो होननानै खोब मोजाङै मोजां बुजायनानै हरनाय जादों। आरो आं आन्दाज खालामदों दिनैहाय जाय फरायसुला फरायसुलिफ्रा बेहाय फैदों बिराद मोजां खोनासंदों। गारजेनफोरबो फैदों बिथांमोनहाबो जोबोद मोजां मोनदों। बिथांमोनहा जों थांनो थिननायावसो थांदों एसे आरो खोनासंबावनो बिदि माबा मोनसे फिलिंस फैनायखौ नुदों। आरो दा बिथांमोनहा जिथु जोंनो खोथा होलांदों बिथांमोनहा जोबोद गोसो होनानै एबारनिफ्राय फरायबावगोन बे समाव बेखौ जों मोनदांदों। आरो बेथ' मोनसे खोब बाख्नायथाव बाख्नायनाय मोनसे इनिसियेटिभ लानाय जादों, मोजां जादों। आरो बेबायदिनो फरिखानि सिगां जितु एवारनेस स्टाइलै जे मिथिं गगामुग आन्चलिक बर' फरायसा आफादा खुंदों बे खोब मोजांहाय जादों आरो बाख्नायथावना मोनसे इनिसियेटिभ आरोखि बे। सारनि फरायसालियावनो जिथुनिखि जानो गोनां मेट्रिक आनजादा जादों बेयाव माबोरै साखाफारा जादों सार? दाथ' बेहाय टटेल केन्डिडेट दं 323 केन्डिडेट दं। इतिमध्य प्रिपारेसना हेक आरो एबार मोननैसोल' खोथा एसे सोलायदों आवगायफोर जानाय आनजादनिख्रुइ जे बहिया मोननै
मोननै स्टेपाव होनाय जागोन मोनसेया जाहैबाय अबजेक्टिभ टाइपनि थाखाय 45 टाइम्स मादाव बेखौ होनाय जागोन ओमफ्राय बिनि उनावहाय सेकेन्ड स्टेपाव होनाय जागोन डिसक्रिपटिभनि थाखाय ओमफ्राय जिथु 45 मार्क्सनि जायफोर साबजेक्टआनोखि प्रेक्टिकेल दङ जेरै इंलिस जेनेरेल साइन्स जेनेरेल मेथ्स आरो ससियेल साइन्स बेफोरनि थाखाय दा बेहाय मोननै स्टेपाव बहिखौ होनाय जागोन आरोखि मोनसे डिसक्रिपटिभ मोनसे अबजेक्टिभ आरो अबजेक्टिभना सायाव थागोन डिसक्रिपटिभना सिङाव थागोन आरो मोननैयावबो स्टुडेन्टफ्रा गावसोरनि जिथु डाटा अर्थात रल नम्बर साबजेक्ट मिडियाम रेजिस्ट्रेसन नाम्बार बेफोरखौ लिरनांगोन आरोखि बे जाबाय एबार गोदान मोनसे सेबानि मोनसे नियम आरोखि बे गतिके फरायसाफोरा मेट्रिक आनजादाव जिरायगोन गासै फरायसाफोरनिसिम सारा मा खावलायगोन जे मयदमिन मंकदमगुरि गोजौ फरायसालिनि सासे गाहाय फोरोंगिरि जानानै आरो लोगोसे सारा बे एबारनि मेट्रिक परिखायाव जे सासे इनचार्ज जानानै सारा मा खावलायगोन? आंथ' बेक्तिगत हिसाबै बुंगोन आंहा 84 केन्डिडेट्सआ मेट्रिक परिखा होगोन आरो बिनि मादाव आङो 25नि भितराव फार्स्ट डिभिजन मोनगोन डिस्टिंसन मोनगोन आरो स्टार मोनगोन साबासो बेखिनिखौ आसा खालामदों आरो आं आसा खालामो जे फिडार स्कुलनि केन्डिडेटफोराबो मोजां रिजाल्टखौ खालामगोन खारन सिस्टेमा एसे इजि फैदों जुदिहे फरायनायफोरा जुदि मोजां जादोंब्ला आं आसा खालामदों दा जितु एनार्जेटिक फोरोंगिरि दा मोनफ्रोमबो फरायसालियावनो दंसै गतिके रिजाल्टआ गाज्रि जानांगौनि खोथा गैया मोजाङानो जागोन आरोखि